खुलुमबाय। दा जोंहा जितु जोंनि नैबे मिया 3टा बाजावहाय जोंनि आं बर' बे प्रेसआव जिखिना बिथांमोना जे गामि समाज बा गामिनिफ्राय लंगुर बर'खौ बिथांनि न'खरजों लोगोसे बिथांखौ जोंनि समाजनिफ्राय एरख'नानै दोननाय होननानै बिथांमोना प्रेसआव होदों, फोसावदों। बेखाय जोंनि समाजनिफ्राय दासिमबो बिथांमोननि न'खरनि जेसां बेक्ति दोङो बा बिथांनि न'खर गासैबो न'खरनि बेक्तियानो जोंनि समाजाव दासिमबो दोङो। बे नंखाय बिथांमोना जि प्रेसखौ होदों बेखाय जोंनि समाजनिफ्राय जों दुखु खालामनाय जादों। मानोना नंखाय खौरांखौ प्रेसफोराव होनानै जेनेबा बेबायदि समाजखौ लाजि फोनांनानै जेन दुखु होआलाखैनो बिथांमोना बेफोर खौरांफोरखौ जानला मानला प्रेसआव हेगारहरनो नाङा होननानै आंनिफ्राय बिबानगिरि बा आफादगिरि होननानै गामि समाजनि आफादगिरि होननानै आं गावखौनो दुखु मोननानै नैबे निउस चेनेलाव आं फोसावनाय जाबाय। आं गबसा सुबा गामि समाजनि गाहाय नेहाथारि। आं दिनै 6 बोसोर धरि गामि समाजनि गाहाय नेहाथारि बिबानखौ सलायबोबाय थादों। दिनै हरखाबै दा बुंलांनाय बायदि रुंगुल बर' बिथांनि न'खरजों लोगोसे बिथांखौ गामि समाजनिफ्राय बयकट खालामनाय बा एरखावनाय मोनसे सोदोब ओंखारदों। बे ओंखारनाया जाबाय आं बर' फेसबुक पेजआव। बेखौ लानानै जों ओरैबायदि लाजि मोनदों गामि समाजनि गासै समाजानो, आरो बेखौनो लानानै जोङो दिनै प्रेसआव फैनो गोनां जाबाय। जोङो जे बेबायदि जाहाथे जोंनि गामि समाजखौ लाजि फोनांनाङा, आरो जों लाजिनानै दिनै नोंथांखौ खावलायहरनो नागिरदों जाहाथे बिथांखौ जेरैबायदि जोंजों बे न'खरखौ एरख'नाय सोदोबखौ लाबोनानै जि बाथ्रा फोसावबाय नोंथाङा, बे बाथ्राया नंखाय। जों अत बोसोर धरि जोङो गामि समाजखौ सलायबोबाय थादों। जोंनि आबौ आबै थैलांबोबाय, बिथांमोनाबो आरो बिथांनि न'खरनि जा बिफा बिथांमोनाबो गामि समाजनि बिबान लानानै खामानि मावलांदोंमोन आरो दासिमबो खामानि मावलांबाय थादों। बिथांनि न'खरा गामि समाजजों दिनैसिमाव लासे मोजां भाबे रिलेसन दङ। खामानि मावनानै बिथांमोना गामि समाजखौ फोसाबनाय बेलायाव बिथांमोना बाहागो लानानै गामि समाजखौ बोरै जौगानांगौ बिनि राहा लामाखौ गावनि सम हेगारनानैबाबो बिथांमोना खस्थ' खालामग्रा मानसि। बिथांमोनखौ जों गामियाव मोननानै जोङो गोग्गायो। बिथांमोन रखम मानसिखौ, रुंगुल बर'नि बेबायदि मानसिखौ जे आं बर'नि जि फेसबुक, नोंथाङा दे बेबायदि गामिखौ लाजि फोनांदों, बिथां न'खरखौ एरख'नाय सोदोबखौ लानानै जों ओरैबायदि लाजिनो मोनदों। आरो बिनिखायनो दिनै बे लाइभआव फैनानै नोंथांखौ खावलायबाय। खुलुमबाय। आर'नाइ रादाब आरो बड'सा ओमफ्राय SM निउस खौरांगिरि नोंथांमोननिसिम जोंहा मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जादों। जोंनि गामिया जेनेबा गबसा सुबा गामि। आङो एसिस्टेन्ट सेक्रेटारि गामि सामलाय आफादनि। दा जोंहा मोनसे खोथा जाना फैदों, माने दुखुनांथाव बाथ्रा आरो लाजिथाव बाथ्रा। मैया मोनसे आं बर' मोखां बिजाब मोनसे पेजआव जों नुनो मोनदों जे रुंगुल बर' आरो बिथांनि न'खरखौ, रुंगुल बर'जों लोगोसे बिथांनि न'खरखौ
समाजनिफ्राय एरख'जानाय होननानै मोनसे पेज नुनो मोनबाय जोङो। दा बे पेजखौ नुनानै जों गामिया जोबोद दुखु खालामदों। मानो होनब्ला जों बिथां रुंगुल बर' आरो बिथांनि न'खरखौसो जों मालाबाबो जों एरख'नाय जायाखै आरो बिथांनि सोमोन्दै जों बिदि मिथिंखौनो जफेराखै। आरो जों जुदि बिथांनि न'खरखौ बा बिथांखौ एरख'योब्ला जोंहा मोनसे मिथिं जगोन गामिया, जोंनि गामि गासै समाजखौ लानानै बेयाव जोंहा प्रस्ताब लिरनाय थागोन, बिदि मोनसे फोरमान थागोन आरो। दा खोथाया जाहैबाय मा, बिथां आं बर' जिथु मोखां बिजाब पेजआव जा हगारदों, बिथाङा मा प्रुफ लानानै, मा फोरमानखौ लानानै बिथाङा बेबायदि पेजखौ हगारखो, जोंहा मोनसे साननाय फैदों। आसरित, दुखुनांथाव, खुनु प्रुफ गैयालासे, खुनु फोरमान गैयालासे बिथाङा पेजखौ बोरै हगारनो मोनखो, दुखुनांथाव बाथ्रा। आरो मोनसे खोथा, जेनेबा आं बर' होननानै मोनसे पेज खुलिनानै बे नंखाय बाथ्राखौ फोसावनानै, माने आं बर' सोदोबखौ लानानै, बे लाजिथावना बाथ्रा। बे बर'आ माने बे थगायसुला नामा? बर' सोदोबखौ लानानै बिथाङा मानो नंखाय बाथ्राखौ फोसावदों? जोंबोथ' बर' ना, नंगौना नङा? जोंबोथ' बर'। बिदिबा जों बर'बा जों बर'आ माने थगायसुला नामा? नंखाय बाथ्रा फोसावग्रासो नामा? बिदि जानाङा आरो थारमाने। आं बर'खौ एसे मान होनानै बे बिथाङा पेजखौ एसे मोजां बाथ्रा, थार बाथ्राखौ फोसावनो नाजा, जों बेखौसो खावलायदों। जों गाज्रि बुंनो थाङा बिथाङाबो जथेस्थ' खोथा फोसावो, मोजां खोथा। नाथाय दिनै बिथाङा जा नंखाय बाथ्राखौ फोसावबाय, जोंनि समाजनि जा रुंगुल बर' बिथाङा जोंनि गामि समाजनिफ्राय एरख'नाय, दा जोंहाबोथ' बहुद खोथा फैयोना। जिहेथु बिथाङा समाजनि, बिथांनि न'खरा जोंनि समाजनि, जोंनि न'खराव जों समाजाव नारसिनगोन जे माला माने जोंहा न'खरखौ नोंथांमोना एरख'खो, बेखौ मानो रिप्लाइ होआखै? जों दिनै हरखाब बिदि माने मोनसे निउस लानानै बे माने रादाबखौ जों हगारनो गोनां दिनै बायध्य जादों। दा बेखिनियानो आं बुंनो सानदों। बेखिनिखौ बुंनानै आं आंनि जा समस्यानि खेथ्रआव जों फोरमायनो गोनां बेखौनो फोरमायनानै आं एसेयावनो। आरो मोनसे खावलायनाय, जेनेबा बिदि आरो मालाबा पेज हगारनानै जों गामि होननानैसो नङा, गुबुन गामिखौ जाहाथे बिदि गुलुं गुजुं खालामनो नाजानाङा। मानो होनब्ला बेबायदि समस्याया बा बिदि खोथाया गामिनि गेजेराव बहुद माने नांलाय खमलाय दाङाबाजि फैगोन। दिनै जेनेबा जा पेज हगारबाय, निस्सय जोंनि आफादगिरि नेहाथारिनाव बे प्रेसारा सफैगोन आरो बिदिनो जोंनि गेजेराव गावला गावसि नांलाय खमलाय जागोन। जों बिदिखौ लुगैया। जों गामि समाजा थारमाने मोनसे गोजोन थासारिखौ लुगैयो। जों आरो बिदिनो जों गामिया सोलिगासिनो दं, जों खौसेयैनो दङ। जिखुनु खामानि, जिखुनु ओनसोलाव जों खौसे थानानै जों सालायलाङो। दा बिदिखौ जों लुगैयो, जाहाथे आं बर' बायदि बिदि मोखां बिजाब पेजफोराव जाबायदि हगारदों, जाहाथे गुबुनाव बिदि हगारनानै गामिफोरखौ गुलुं गुजुं खालामनो नाजानाङा। बेखौनो खावलायबाय। खावलायबावो, आं बर' मोखां बिजाब जा पेज हगारगिरि, जोबनायाव आं खावलायबावो बिथांखौ, जाहाथे जा नोंथाङा पेज हगारदोंमोन, रुंगुल बर' आरो लोगोसे बिथांनि न'खरखौ एरख'नाय होननानै समाजनिफ्राय, बिथाङा जाहाथे अननानै बै पेजखौ नोंथाङा बोखांफिनना लायो, बेखौनो जों गुरै खावलायो गामि समाजनि जानानै जों गुरै खावलायदों। बेखिनियानो जाबाय।